kan वो चीज है बाइक बाइक वाले हाँ ये दिल्ली है चोर ज्यादा रहते हैं इंसान कम हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल गिबि गिबियाव बयखौबो आंनि चैनेलाव बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं होननानै दिनैहाय जोङो थांनो ओंखारदों दिल्लीयाव बेनि थाखाय फुल प्रिपारेसन जाखाबाय बे जाबाय आंनि लागेज बेनिफ्रायहाय आंखौ दायो लोगो सासेया लांनो फैगासिनो न'सिम जोङो न'निफ्रायहाय बरपेटा रडसिम कारजों थांगोन बेनिफ्राय बरपेटानिफ्रायहाय जोङो ट्रेनजों थांगोन दिल्लीसिम जोंनि ट्रेना जाबाय नर्थ इस्ट एक्सप्रेस दायो दिनैहाय 2टा बाजियाव दङ बरपेटायाव स' गाइस नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दिल्लीयाव थांनायनि गुबै जाहोनानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे दिल्ली बड' एस'सिएशन जथायै दिल्ली हाटआव प्रि बैसागु एबा आगु बैसागु फालिनो थाखाय थि खालामनाय जादों बेखायनो बे हाबाफारियावनो थांनो थाखाय जोंबो रेडि दिनैहाय हाबाफारिया 10 आरो 11 खालाराव जागोन बेखायनो जोङो दिनैहाय ट्रेन गाखोसिगोन स' लोगोफोर नोंथांमोनाबो थांफाबाय थुफाबाय थादो आंजों हाबाफारिसिम आरो लोगोसे दिल्लीनि जि प्रि बैसागुनि सेलेब्रेशन बे प्रि बैसागु सेलेब्रेशनाव माबोरैहाय फालिगोन बेखौ नोंथांमोनाबो आंनि ब्लगनि गेजेरजों नायबाय थानो थाखाय आङो बयखौबो खावलायबाय स' लोगोफोर दायो जोङो न'निफ्राय रावना होबाय बरपेटा गिबियावनो बेनिफ्राय बरपेटानिफ्राय जोङो दिल्ली 2टा बाजियाव दङ जोंना ट्रेना 2टा बाजियाव नै बिथाङा जाबाय पवन सिंह बसुमतारी सिंगार जों ज'नो गासैबो थांगासिनो जोङो बेनिफ्राय सिलबारियाव आरो सासे दंबायो बिथांखौ पिकआप खालामनानै होलांनोसै जोङो बरपेटा रड गिबियावनो बरपेटा रेलवे स्टेशनाव मोनफैबाय जोङो फुरा सान्दुं गोसायावसो S3 गावबागाव गथावनो एसे थांनायलाय थानोसै खर'आव नामा जोंनिया खर'आव गारि गराबासो फाइनली गाइस जोङो ट्रेनाव गाखोबाय दायो जोङो रावना होलांबाय गोजौआव दङ नै पवना गोजौआव जिरायनो बेयाव दं सासे वा आंनिया जिरायग्रा नैबेयाव गोजौआव ट्रेनाव गाइस अखा हालायबाय बोथोरा अखा हालायबाय एकदमबारे अखा हालायबाय अखा it's raining लोगोफोरा बङाइगाव स्टेशन मोनबाय बङाइगाव स्टेशन
जों नायनांगोन बङाइगाव बङाइगावनिफ्राय जों Yalah kimi dimana gua? दासो बङाइगाव आरो बेसेबां गोजान थांबावनांगोन Sandur bunga. सानद्रुप दङ सानद्रुप दंबावोसो नुलाय मालाय सानद्रुप बोखारो सानद्रुप दंबा सियार केबफोरा दङ बेहाय थांनांगोन मूंगफली भाजा क'क्राझार मोनबाय क'क्राझार क'क्राझार मोनबाय राजा क'क्राझार ड्रिंकिंग स्टार harus sekali lah ini K'Okrazar Mumbai guys K'Okrazar Woronipura ada so guys जोंहा क'क्राझार मोनबाय क'क्राझाराव ट्रेना एसे लाखिगोन 2 मिनिट लाखिगोन खोमा उनावहाय जोङो थांफिनसिगोन आरो क'क्राझारनिफ्राय खारफिनबाय जोंना ट्रेना क'क्राझारनिफ्राय खारफिनबाय खारबाय Bye bye K'Okrazar. Korea heavy bukan le pala me po tu hit ni le. Lam ya hit ka ma ni. 저는 시골 나가시는 어이 머리 가만 와우 짠 걸래 Alipurduar मोनबाय जोङो Alipurduar Alipurduarनिफ्राय जोंनि ट्रेना माइ गायबायानोलै बा खोथिया फोबायानो ओइ साला Noise lu nang nalang na sun. Bukan ni hair le. নিমখ কম দিম না বেশি দিম মিলাহেন না বেলেগ মানুষ নিমখটা বেশি খায় না অলপ বেছিকে দিব বেছিকে দিব কিমান দিছা 20 টাকা দিছো আও দিম
Ủa đi, năng là. Ủa. Typing jalan sih. Sama siapa ya? Udah ya. আর একটা 10 টাকা দিন নাকি 3 জন মানুষ আছে Kapan? पानी बोतल पानी पानी बोतल पानी पानी बोतल पानी Sundro. Udah. kira kira Turun lagi mana? Pakai apa? Napsana na nagdo. पानी Boroor jalan. Kau unsang sih sana na rewi ya. Kuzbiar, New Kuzbiar. Corona gitu mau bilang no. Kamu nih bakun dulu. Monabilni साह लोंलायनोसै अच्छा नहीं लगता वो भी चाय पत्ता साह लोंलायनोसै मोनाबिलिनि बरियानो दासो जोङो निउ बङाइनिफ्राय निउ बङाइआव जोङो स्टप जादोंमोन ट्रेना बेनिफ्रायहाय दासो जागायफिनबाय Pindah namanya. Mayo. Sonari itu berapa dia? Masalah ada uang ya? पावर बैंक खुलेगा पावर बैंक 7 पावर बैंक खुलेगा पावर बैंक 7 벨라코바याव नेगासिनो क्रसिं दं नामाथाय मार गोबाव जाबाय बेलाकोबायाव मथा मथि 15 मिनिटसो जाबाय क्रसिं दं नामा गरम मोनदोंना गोजांदो गोजाङैना एदावनो थांदो सोरखौबा Hello. हेल' नै जों फंबाय दङ सुबुंसार सानैल' नै मालाय उन्दु थानो हागोन रावबो नङा Hello guys, good morning. It's second day of the journey. Alright, 6:30 o'clock. We just get up to bed. Wait, sekadar. Dengar sekadar. Hey, sekadar. No, dunia ini bener mas, sekadar. Ada. Nomor gozo sini ya. Gang Subai. Mana? Hah? Subai? Subai ya. Ang Subai. Ang sebelah bawah udah. Sene nak display bau dong, bau dong. Dah ikut lagi. Lason. Sar beta. Kusi hara baraवेगा. दिखता है. हाय बोल दो एक बार कैसे हो खुशी खुशी ठीक ठीक रहो बेटा कैसे हो आप अच्छे हो ठीक है वेट करो
ठीक है ठीक है हेलो गाइस फाइनली जोङो दिनैहाय मोनफैबाय सेकेन्ड डे मोनानि 10 रिंगा बेयाव जोङो ट्रेननिफ्राय जों ओंखारनोसै ओंखारनानैहाय जोङो डाइरेक्टहाय पारगानजों थांगोन पारगानखौ जोङो हटेलाव थांनोसै ओमफ्राय जोङो मोनफैबाय ओंखाम उखैनाय जाथारनामा खानायानो एकदमबारे थुलाजों आथा आथा गोब्रा जाजोबखाबाय नै खानाया दाबो नै सासेया सिखारदो सिखारदो रेडि जाबाय जाबाय दिल्ली मेट्रो स्टेशन फाइनली दिल्ली मोनफैबाय दिल्ली दिल्ली मेट्रो स्टेशन मोनफैबाय जोङो मेट्रो स्टेशननिफ्राय गारि लानानै डाइरेक्ट जोङो पारगानजों थांगोन पारगानजों जोङो हटेलाव नागिरगोन हटेलाव थाहैसिगोन किलोमीटर होगा 16 किलोमीटर होटल में छोड़ना है ना आपको? हाँ होटल में बढ़िया होटल है स्पेस ना? होटल में होटल में सिस्टेसी होटल में सिस्टर जरा जरा महंगे भी नहीं थोड़ा सा स्पेस होटल होटल में
कौन सा होटल? स्पेस माने ज़्यादा प्राइस नहीं है दिल्ली में, ये होटल में नहीं ज़रा ज़्यादा प्राइस नहीं है। ज़्यादा प्राइस लेने वाला होटल में नहीं रुकेगा आप। मुझे मालूम है आपको मिनिमम बिल्कुल मीडियम क्लास में जाना है। मीडियम क्लास में हाँ कोई दिक्कत ना फौजी भाई, छोड़ के आऊँगा म्यूजियम में ही छोड़ के आऊँगा आपको। आपको महंगे वाले होटल में ही छोड़ के आऊँगा। हाँ कब की ट्रेन है आपकी? हाँ ट्रेन कब की है? ट्रेन हाँ ट्रेन ट्रेन कल का है ट्रेन? कलका है जम्मू नहीं असम। आसाम से? तो आसाम से तो आ रहे हो आप? हाँ किसको? हाँ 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 असम से आ रहे हैं। आसाम से आ रहे हो ना आप? ट्रेन कहाँ की पकड़ोगे आप? ट्रेन अरे जम्मू से आओगे कब? 12 को कल कितने बजे? शाम को कल शाम को है ना? अभी हम लोग जा रहे हैं रहते हैं वो चीज़ पे? बाइक वाले? हाँ ये दिल्ली है, चोर ज्यादा रहते हैं, इंसान कम रहते हैं यहाँ पे दिल्ली में। हाँ दूर ज़्यादा है ना, चोर ज्यादा है, इंसान कम है। तो दूसरा जगह नहीं है, दिल्ली है यार। हमारे दिल्ली आसाम इंडिया। घाटी में इतना कदर नहीं है, इतना चोरी आज ना सुनी नहीं होते। हाँ दिस इज कैपिटल ऑफ इंडिया। गया है तो असम में। मैं नहीं गया हूँ दादा, मगर वहाँ शांति बहुत है, इतना मुझे मालूम है। आप फौजी हैं क्या? फौजी? हम तो फौजी नहीं है, हाँ घूमने के लिए आए बस दिल्ली। घूमने के लिए अरे टूरिस्ट के लिए आए हो आप? उसके बाद जम्मू जाएंगे। अच्छा दिल्ली के बाद जम्मू जाऊंगा। सिगरेट लेंगे आप? सिगरेट सिगरेट की? फाइनली गाइस जोंनि रुमा मोनफैबाय, नैबेनो जोंनि रुमा। ओरैबायदि तामान मेंबाय, मेगनानो नाय गोजा गोजा जाबाय, ओरैबायदि थुला। खिन्थिनांगौ बेखौ? नहीं सही हम लोग के एसी 1200 जाबाय, 1300 100 रां मा जागौमोन? सासेयाव बेसे गोलैगोन? साथामाव 100 रां जागौमोन। 100 रां एसि जानाय जागौमोन। नों दिल्लीनि गरमाव गाबोन सानाव उन्दुबागौ मोनगोन। सो गाइस दुगैनानै फ्रेश जाखांबाय, दायो उन्दुनोसै। मेगना गोजा गोजा जाबाय एकदमबारे बाला हाबनाया, ओरैबायदि थुलाखा ट्रेनाव। गरमखौथ' बुंनांला, 42 डिग्री सेल्सियास गरम जादों। बाय बाय गाइस, उन्दुनोसै, गुड नाइट। उननि ब्लगाव लागा मोनलायसिगोन।